लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहोनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै मोजां मोनोबा लाइक खालामदो आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामलांदो आं दिनैनि भिडिअआव मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै लोगोफोर आंहा दिनैहाय बोथोरा जा गरम सान्दुं गोसाना लेबु सरबत लोंनो लेबु लायनो नागिरदों लोगोफोर लेबु खायनोसै लोगोफोर सरबत लोंनो लेबु बारि लेबु खानोसै आंहा लोगोफोर बिदि फिसा फिसाखौसो लांगोन आं मोनलाबायजोबथारबाय दाखुराथार लेबु खादों लोगोफोर आंहा सरबत लोंनोसै बोथोराबो अयथासार गरम आं सानजौफुआव सा लोंङोमोन नालाय दिनैहाय सा लोंला लेबु सोलोंसै लेबु सरबत नै आं दा लेबुखौ आराम सुनानै लाजोबबाय सरबत सेबनोसै आं बोथोराबो जि गरम ओंखायनो गोखैखौनो लोंनो हानोसै आं दिनै लोगोफोर दिनैहाय सानजौफुआव सा लोंना आं सानफ्रामबो सानजौफुनि 10:30 11:00 सा लोङो नालाय नै दिनैहाय सा लोंला लेबु सरबतसो लोंसै आंहा लोगोफोर दिनै गोखै जाथारसिगोन थाइब्रै सेबबाय आं गोखै जागोननि सिनि एसे संख्रि एसे होनोसै आं लुनानै लाबाय आंहा लोंहैनोसै हासबेन्ड मोननो हैनोसै आंनियाव लुनानै लाबाय बाहेरायाव लोंहैनोसै ज'नो बाहेरायाव लोंनोसै लोगोफोर लोगोफोर जोंहा दिनैहाय साम' ओंख्रै नै साम' दानगासिनो जोंहा नै आंहा दा साम'खौ संबाय दानखांबाय हुखांबाय दा साम'खौ एवग्रोबाय आरो खारैजों आरामनो सबाय होबाय सबायाबो रुइहांहां जाबाय नै सबायाबो रुइबाय आंना लोगोफोर मस्ला मस्लि होनोसै आं लोगोफोर आं मस्ला मस्लि होजोब्बाय नै सबायाबो मोनबाय मगा दुन्दिया नेरसिं बिलाइ होबाय आङो नै गोमो टेस्टि जाथारदों मोनजोब्बाय गासिबो लोगोफोर आंना ओंख्रिया जानांसिगौल' सानजौफुनि आदार होनोसै आंहा दाउ आदार होग्रोबाय थाब बिसोरो न' सिङाव हाबो ओरै फै सिला सिलाल' थांनो गाज्रि गोजा
दाउ आदार होदा अमा आदार हैनोसै एबार जाखाबाय आं बाल्थिंसे अमा आदार हैनोसै एबार दाउ आदार होखांनाय लोगोफोर अमा आदार हैनोसै एबार जाबाय नैबेहाबो देरहांबाय होखांबाय नै मासेनि दंबावो मासेनि हैबावनोसै नैबेहाबो नेगासिनो सनाफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।